खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो सलाम बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों बे भिडिअखौ नोंथांमोना गासैबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोया एसे गोबावानो जाबायमोन जेबो गोनांथार आपडेटबो फैखायाखैमोन दा बिनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम भिडिअखौ लाबोनाय जायाखैमोन आरो जायखिजाया नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं बे भिडिअनि खोन्थाहरनो सानदों जोंहा PM किसाननि फैसाखौ माला मोननो हागोन बे 14th इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोंथांमोना माला मोननो हागोन आं बेखौबो खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसेनो जोंहा PM किसाननिफ्राय आरो माखासे आपडेट ओंखारना फैदों आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों भिडिअखौ जोबजासिम नायलांलायबानो जाबाय आरो आं नोंथांनिसिम गिबियावनो गुरै खावलायहरो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोनबाय थानो हायो गिबियावनो आङो बे 14th इनस्टलमेन्टनि फैसाखौ माला मोननो हागोन आं बेखौ खोन्थाहरनो सानदों दे जोंहा बे 14th इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोंथांमोना नैबे जुन मासाव मोनाबो जानो हागौ आं बेखौ दा कनफार्म खालामनो हायाखै दे मानो होनोबा जोंहा दासान्दि गोबां केम्पेइन सोलिगासिनो दङ जेनेबा मानि थाखाय केम्पेइन सोलिगासिनो दङ आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों दे जोंहा बे PM किसाननि EKYC होनाय नोंनि बे बेंक एकाउन्टखौ आधारजों लिंक खालामनाय बिनि जोंहा गोबां केम्पेइन सोलिगासिनो दङ दायो दे दा नोंथांमोनाबो गासिबो दायो खामानिखौ मावनानै लाजोबबाय जानांगौ आरो बेजों लोगोसे नोंनि बे हानि रिलेटेड डकुमेन्ट्सखौ डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव फैनाय बिनि थाखायबो जोंहा गोबां केम्पेइन सोलिगासिनो दं बेफोर गासिबो खामानिनि थाखाय जोंहा केम्पेइन सोलिगासिनो दङ आरो दा नोंथांमोनाबो बे केम्पेइन सोलिबाय थानायावनो गासिबो खामानिखौ नोंथांमोना मावना लादों जानांगौ मानो होनोबा दायो नोंथांमोना खामानिखौ गोख्रैनो इजियैनो मावनानै लानो हागोन थाबैनो जागोन दायो जोंहा बे खामानिया सोलिगासिनो दङ दे बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दा बे खामानिखौ मावनानै लायाखैबा गोख्रैनो खामानिखौ मावजोबना लाबानो जाबाय PM किसानाव जुदि नोंनि बे माबाफोर प्रब्लेम जादोंबा जेनेबा इनएक्टिभआनो जा इनएलिजिबिलिटियानो जादोंबा नोंथांमोना मा खालामबानो जाबाय गोख्रैनो बे खामानिखौ मावनानै लाबानो जाबाय डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनानै दा EKYCखौबो नोंथांमोना होनानै लाबानो जाबाय अनलाइन नोंथांमोना EKYC होनाय बे PM किसान अफिसियेल वेबसाइटआव फैदो बिनिफ्राय नैबे EKYC मोनसे अपसन मोननो हागोन गोदान अपसन फैदों बे नोंथांमोना थुनानै EKYCखौ होनो हागोन दे दानिया बे PM किसाननि बे फैसाखौ मानि थाखाय नोंथांमोना जुन मासाव मोननो हानाय जानाय नङा आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों दे आं सानदों आरो जेनेबा नोंथांमोना जुलाइ मासाव मोननो हागौ बायदि मोनदों आं जुलाइ मासनि बे फार्स्ट उइकआव मानो होनोबा जोंहा बे केम्पेइनाबो दा सोलिगासिनो दङ दाख्लै बावैसो स्टार्ट जादों माथ्र सानबाफोर थांबायदां आरो जोंहा बे माबाया एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ जोंहा बे केम्पेइनखौ स्टार्ट खालामदों मिनिस्ट्रि अफ एग्रिकालचारा जोंहा बे माबाखौ आरो केम्पेइनखौ स्टार्ट खालामदों दा बेनिखायनो बे केम्पेइन स्टार्ट जानाया बारा गोबाव सम जायाखै दा बेनिखायनो बे 14th इनस्टलमेन्टनि फैसा हाबनायाव एसे लेट जानो हागौ बादि आं बेखौ मोनदों आरो मानो होनोबा जोंहा दा बे केम्पेइना सोलिगासिनो दं नालाय दा बे EKYC होनाय नोंनि बे बेंकखौ माबाजों आधारजों लिंक खालामनाय आरो बेजों लोगोसे नोंनि बे माबा हानि डकुमेन्ट्सआ बेखौ नोंथांमोना एग्रिकालचार अफिसाव फैनाय लेन्ड सिडिं खालामनाय बे खामानिया दायो सोलिगासिनो दङ दा बेनिखायनो एसे उनावहाय बिथांमोना फैसाखौ सोनो हागौ बायदि मोनदों आङो जायखिजाया आं बेखौनो नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय आरो नोंथांमोना फैसाखौ मोननो थाखाय एसे नेनो नांसिगोन दे जायखिजाया नोंथांमोना जुलाइ मासाव मोननो हागोन फार्स्ट उइकआव नङाबा सेकेन्ड उइकआव नोंथांमोना मोननो हागोन बे केम्पेइना एसे थाब जोबबानो नोंथांमोननि फैसाखौ गोख्रै मोननो हागोन 14th इनस्टलमेन्टनि फैसाखौ दा बेखिनियानोमोन आं बेखौनो नोंथांनिसिम खोन्थाहरनाय जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामलायबानो जाबाय माबाफोर सोंनांगौ दङबा माबाफोर जेनेबा प्रब्लेम जादोंबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन दा बेखिनियानोमोन गोजोन्थों